আমি নতুন বড়োল্যান্ড নির্মাণ করি न केवल ये बोडोलैंड के लिए য'ত শান্তিৰ কপৌ উৰিব সমৃদ্ধিৰ বাতৰি আহিব देश के लिए भी ये बड़ा महत्वपूर्ण है আৰু অসম ভাৰতৰ সৰ্বশ্ৰেষ্ঠ ৰাজ্যত পৰিণত হ'ব जो एनडीए की सरकार चलती है वो चाहती है वो मानती है सिङाव सुलाद लानानै मिथिनाय बादिब्ला माने दानि बिजेपि गभर्नमेन्टआ 2029 आरो 30 नि गेजेराव सारा भारताव 8टा आरो गोदान रायजो दानायनि मोनसे प्लेनिं लादों होननायखौ जों खोनानो मोनदों आङो स्पेसियेलि नैबे गोदान बोसोर 2025 नि मायथाइ आरो दानि फैगोन जायफोर बिथांमोनहा माने जोंहा दिनै ख्रिस्टान ससाइटि बिथांमोनखौ हामबायहरनो लुबैदों आङो जाहाथे फैगौ ख्रिस्टमासाव बयबो आलो गोजोनै जाहाथे रंजालायनो हायो जालायनो हायो आरो गावजों गाव अनलायनाय जाहाथे खालामलायनो हायो बेखिनिखौ आङो ख्रिस्टान ससाइटि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरनाय जाबाय गिबियावनो जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोनखौ आरो जोंनि जेसेबांनाखि हाबोनाय बारग' मावसोम हान्जानि सोद्रोमा बिथांमोन नोंथांमोनखौ आङो दिनै आंनि गोसो सिंनिफ्राय सिबिनाय आरो बावनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय जोङो थांनाय 2022 मायथाइनि 18 डिसेम्बराव बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुसलपुर टाउनाव जोङो बे सानखालिनो डिसेम्बरनि 18 खालार खालि जोङो बेखौ जोनोम होदोंमोन जोङो जाहैबाय आगोलनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 1987 इं मायथाइयाव दैदेनजानाय बा जोंखौ मावसोम हान्जा होननानै दाबोनाय जादोंमोन दिनैसिम जोङो 35 बोसोर बारग'लांबाय बिनि उनावबो जों जे बड'लेण्ड जिबाय थाबोदोंमोन बर' हारिया बे जाफुंसारखौ नुनानै जोङो मुसलपुरावनो जोङो गोदानै अल बड' एक्सप्लेनेड पोस्ट अर्गानाइजेसन मुं लानानै जों गोदानै बे आगोलनि मावसोम हान्जाखौनो जों बोखांफिननानै दाफिननाय जादों दा बेवहाय जोंनि थांखिया जाफुङागौमानि थारमाने बड'लेण्ड रायजोआ जाफुङागौमानि जोङो मावलांबाय थागोन जों दिनै बैसो बाबेनदोंब्लाबो जेरैबाबो जों नाजालांगोन मानो होनोबा जोङो नुबोबाय बर' हारिनि गेजेराव जोंहा मोनथाम सुक्ति जालांबाय बिएससि जाबाय बिटिसि जाबाय एबा बिटिआर जालांबाय खिन्थु जोंनि जेनाखि बड'लेण्ड बिनाय बे मोगथाङाव जाफुंसारनाय नुवाखै बा जों मोनाखै दा बुंनो थाङोब्ला मोनथाम एग्रिमेन्ट जादोंबाबो दिनै बर'नि गेजेराव गावजों गाव नारलायलायनाय हिंसा हिंसि जानाय दा राजनैतिक भाबै गावजों गाव नांलाय खमलाय जानायखौ जों बांसिननिफ्राय बांसिन नुदों जों ओंखायनो दा बर' हारिखौ ज'यैनो खौसे खालामनानै जोङो जाहाथे बुजिफिननो हायो जों बेखौ लुबैदों आरो नंगौ जोङो दिल्लीयाव थाफैदों नै जों दा दिल्लीयाव थानानैनो अफिसियेल खामानिखौ जोङो प्रसेस खालामगासिनो दङ मानो होनोबा जोङो 14 थारिखनिफ्रायनो थाफैदों बेवहाय आरो जोंनि माखासे जोंहा लेङाइ आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोना 6 थारिखनिफ्रायनो बेवहाय थाफैदों डिसेम्बरनि दा जोङो दासिम अफिसियेलि हाबाफारिखौ मावगासिनो दं खिन्थु एपइन्टमेन्टनि थाखाय जोङो दिन थारिखखौ मोनथ'वाखै मानो होनोबा दा पार्लियामेन्ट सेसन जानायखाय गभर्नमेन्टआ जोंजों एसे एपइन्टमेन्टखौ होथ'वाखै आसा खालामो जोङो नैबे कয়েক दिननि गेजेरावनो एपइन्टमेन्टनि थाखाय प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार प्रेसिडेन्ट आरो सर्बानन्द सन'वाल बिथांनोबो जोङो अफिसियेलि लेटारखौ होखाजोब्बाय दा बिथांमोनहा खुब सम्भब नैबे पार्लियामेन्ट जोबनायनि उनावनो सेसन जोबनायनि उनावनो एपइन्टमेन्टखौ खुब सम्भब जोंनो होगोन आरो नंगौ जोङो दिल्लीयाव थाफैदों नै जों दा दिल्लीयाव थानानैनो अफिसियेल खामानिखौ जोङो प्रसेस खालामगासिनो दङ मानो होनोबा जोङो 14 थारिखनिफ्रायनो थाफैदों बेवहाय आरो जोंनि माखासे जोंहा लेङाइ आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोना 6 थारिखनिफ्रायनो बेवहाय थाफैदों डिसेम्बरनि दा जोङो दासिम अफिसियेलि हाबाफारिखौ मावगासिनो दं खिन्थु एपइन्टमेन्टनि थाखाय जोङो दिन थारिखखौ मोनथ'वाखै मानो होनोबा दा पार्लियामेन्ट सेसन जानायखाय गभर्नमेन्टआ जोंजों एसे एपइन्टमेन्टखौ होथ'वाखै
आसा खालामो जोङो नैबे कयेक दिननि गेजेरावनो एपइन्टमेन्टनि थाखाय प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार, प्रेसिडेन्ट आरो सर्बानन्द सन'वाल बिथांनोबो जोङो अफिसियेलि लेटारखौ होखाजोब्बाय। दा बिथांमोना खुब सम्भब नैबे पार्लियामेन्ट जोबनायनि उनावनो, सेसन जोबनायनि उनावनो एपइन्टमेन्टखौ खुब सम्भब जोंनो होगोन आरो खुब आसा दङ जोंहा। मिसना खुब मोजां जादों, मानो होनबा जोङो सिङाव सुलाद लानानै मिथिनाय बादिब्ला माने दानि बिजेपि गभर्नमेन्टआ 2029 आरो 30 नि गेजेराव सारा भारतआव 8टा आरो गोदान रायजो दानायनि मोनसे प्लेनिं लादों होननायखौ जों खोनानो मोन्दों, मिथिनो मोन्दों। दा बेनिखायनो जोंबो नाजादों। मानो होनोबा जों जुदि गावनि मोननांगौखौ गाबबाय खानो रोङाबा बा बिनो रोङाबा जोंनाबो थालांगोन नामा जों बेखौ सानदों। मानो होनबा जोङो बड'लेण्ड रायजो बिनाया बुंनो थाङोब्ला 1967 निफ्राय लानानै जों दिनैसिम 58 बोसोराव आगान होबाय। बुंनो थाङोब्ला जोंनि बड'लेण्ड बिनायानो भारतआव फुरानासिन। खिन्थु जोंनि गदाय गदाय बिनाय दिनै तेलेंगाना, छत्तीसगढ़, उत्तराखन्ड, झारखन्ड जालांजोब्बाय, नाथाय बड'लेण्डआ थालांगासिनो दं। ओंखायनो जों सानदों जों जुदि बिनो रोङाबा बा गाबखांनो रोङाबा जोंनाबो थालांनो हागौ। ओंखायनो जों जेरैबाबो नैबे 29 बा 30 नि गेजेराव गभर्नमेन्टआ जे मोनसे गोदान रायजो बानायनायनि मोनसे प्लेनिं बानायदों, बेवहाय जाहाथे जोंनि बड'लेण्डआ थालाङा जों बेखौनो साननानै गोख्रोङै जों नाजाबाय थागोन। आरो बेनिखायनो आं दिनै खावलायनो लुबैदों नैबे गोदान दिल्लीनिफ्राय जाहाथे जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि पलिटिकेल हान्जाफोर दङ बा जेसेबांनाखि ससियेल अर्गानाइजेसन दङ, जों गासिबो जोंनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै जाहाथे हिंसा हिंसि जालायलाया, राजनितिबाबो जाहाथे नारा नाथा जालायलाया, जों जाहाथे बड'लेण्ड मोनसान्दि जयैनो खौसे जाहाथे खामानि मावनो हायो जों बेखौ खावलायो। आरो जोंनि आफादनिफ्राय आं बेखौनो अरायबो खुलुमहरगोन जाहाथे राजनितिक भाबै थाथ'लायनानै जोङो जाहाथे खौसेयैनो जाहाथे जों बड'लेण्डखौ मोगथाङाव जाहाथे लाबोनो हायो। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमाङा जाहाथे मोगथाङाव फैयो, जों बेखौनो आफादनि जानानै आं दिनै आफादगिरि हिसाबै बेखौनो खावलायनो लुबैदों आरो खुलुमहरो। जाहाथे धोरोमजों धोरोम फारागफोरखौ दोनथ'लायनानै जाहाथे बयबो नाजायो आरोखि। आरो जोङो लासैनो नाजालांबाय थानायनि गेजेरजों जों बयखौबो जों खौसे खालामनो नाजागोन। बेवहाय जाहाथे जोंखौ खुनु माने गाज्रि मोना। आरो बिनिफ्राय जोंबो जेसेबांखि आफाद जाया मानो बयखौबो ज' जानानै जाहाथे फैयो। रायजो मोनखांनानै जोंनि बर' हारिया बबे पलिटिकेल हान्जाजों थाफानानै रायजोखौ खुङा बे आलादा बाथ्रा। खिन्थु दा जे जोंनि गेजेराव UPPL आरो BPF एसे नारा नाथा जाबाय थायो, बेफोरखौ जों एसे दुखु मोनो। नाथाय खौसे जालायनानै जोंनि बड'लेण्डआ जाहाथे जाफुंसारो जों बेखौनो खावलायबाय थागोन आरो।